गासैबो रामफुरमेल इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनानो ट्रफिखौ बरायगासिनो दङ। आरो दंबावो हाब्रुगुरि बिसिनि मानगोनां बिसि चेयारमेन श्री बेंकल ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायगोन। आरो बाहागो लानो हानाय सियालमारि बिसिनि मानगोनां चेयारमेन प्रसेनजित ब्रह्म बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। आरो बाहागो लानो हाबावदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबादन सिम्प'जियाम सेक्रेटारि हेमन्त बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय। बेनिखिनियावनो दाख्लै सफैनानै आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय आं बेयावनो फोजोबथ'बाय। गोजोनथों।